बे भिडिअआ बैसोरनि थाखाय जायफोर जानानै थांनाय एन्ट्रेन्स एग्जाम, कम्पिटिटिभ एग्जाम बा गभर्नमेन्ट एग्जाम बायदिनि कुइसन पेपारनि गोनांथि दं बा जानानै थांनाय एग्जामनि कुइसन पेपार नागिरो। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो प्रिभियास इयार कुइसन पेपार मोननायनि मोनसे गोरलै राहा होगोन, जायनि गेजेरजों नोंथांमोना गासै एग्जामनि कुइसन पेपार जेरै नीट एग्जाम, JEE मेन्स, एडभान्स, APSC, UPSC, RRB, IBPS, SSC, CTET बायदि बायदिनि कुइसन पेपारफोरखौ गासैखौबो गोरलैयैनो मोनजोबगोन। इयार वाइसआव फारि फारि गासै कुइसन पेपारखौ मोननो हागोन। जोंनो माब्लाबा जानानै थांनाय एग्जामफोरनि कुइसन पेपारखौ फरायनांगौ गोनांथि जायो आरो फरायनांगौ कुइसन पेपारफोरखौ जानानै थांनाय एग्जामनि कुइसन पेपारफोरखौ जों फरायनांगौ। माने बेखौ फरायोब्ला एग्जामाव माबायदि सोंथि फैयो, बबे सेप्टारनिफ्राय मा रोखोमनि सोंथि फैनो हागौ, एग्जाम पेटार्ना माबायदि बेफोरखौ रोखायै मिथिनो हायो। जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जाम एबा एन्ट्रेन्स एग्जाम एबा साख्रि बाख्रिनि एग्जामानो जाया मानो, बेफोरखौ मोजाङै पास जानोब्ला जानानै थांनाय एग्जामनि कुइसन पेपारखौ फरायनाया गोनांथार। प्रिभियास इयार कुइसन पेपार फरायब्ला आइडिया मोनो, इम्पर्टेन्ट सेप्टारफोरखौ स्टाडि खालामनो, सिलेबास कभार खालामनो मोनसे क्लियार आइडिया मोनो। दा जों बे जालांनाय कम्पिटिटिभ एग्जामफोरनि कुइसन पेपारखौ बहा मोनगोन, बेबो मोनसे गिदिर सोंथि। जेब्ला जों गुगोलाव बा क्रोम ब्राउजाराव सार्च खालामो, प्रिभियास इयार कुइसन पेपारनि थाखाय अनजिमा गैयै लिंक फैयो। बबे थार नङा हमनोनो हाया आरो गासैखौबो मोनसे सार्च खालामनानै नागिरनो गोनां जायो। बेखायनो आं नोंथांमोननो बे मोनसे राहाखौ खोन्थानो होननानै फैदों, मोनसे गोरलै राहा। गोबाङानो मिथिखायो आरो गोबाङानो मिथियाबो। मिथियैफोरा बे भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय। कम्पिटिटिभ एग्जाम, एन्ट्रेन्स एग्जाम एबा साख्रि बाख्रिनि एग्जामफोरनि गासै प्रिभियास इयार कुइसन पेपारखौ मोननायनि मोनसे गोरलै राहायानो जादों नेशनेल डिजिटेल लाइब्रेरि अफ इन्डिया। बेयाव गासिखौबो मोनजोबगोन। बेनि थाखाय नोंथाङा गुगोल बा क्रोम ब्राउजाराव नेशनेल डिजिटेल लाइब्रेरि अफ इन्डिया होननानै सार्च खालामनांगोन। अब्ला बेफोरबायदि मोनसे लिंक फैगोन, नेशनेल डिजिटेल लाइब्रेरि अफ इन्डिया। बे स्क्रिनाव होनाय बायदि बेयाव क्लिक खालामोब्ला बेबायदि फैगोन प्रिफारेन्स। बेयावहाय केरियार डेभेलपमेन्ट होननाय नैबे पार्टआव क्लिक खालामबानो जाबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव बेयावहाय नोंथांमोना नायदो नै नीट, JEE एडभान्स, मेन्स आरो नै गाहायाव स्क्रल खालामनानै नायोब्ला सिभिल सार्भिस, IBPS, RRB बायदि बायदि अपसन दङ। नोंथांमोननो मानि कुइसन पेपार नांगौ बेवहाय क्लिक खालामबानो गासिखौबो मोनजोबगोन। इयार वाइसआव मोननो हागोन। जायखौ नांगौ, जायखौ गोनांखौ क्लिक खालामनानै डाउनलड खालामना लानो हागोन। बेयो एन्ट्रेन्स एग्जाम, कम्पिटिटिभ एग्जाम होनो नागिरग्रा फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सर्स। बेफोरो नेशनेल डिजिटेल लाइब्रेरि अफ इन्डियायाव खालि प्रिभियास इयार कुइसन पेपारल' मोनो बिदि नङा। बेयाव गुबुन क्लासनि टेक्स्ट बुक, रेफारेन्स बुक, एक्स बायदि बायदिबो मोननो हायो। भिडिअआ इनफरमेटिभ जादोंब्ला फरायसाफोरनो शेयार खालामदो। फरायसाफोरनिबो माबा मोनसे मदद जागोन, आंनिबो मदद जागोन। गोजोन्थों।